इउपिपिएल दोलोनिफ्राय रायजो सभानि बिसायख'थिनि बिजाथिखौ सायख'नाय जाबाय। जानो गोनां रायजो सभा बिसायख'थिनि बिजाथिखौ इउपिपिएल दोलोनिफ्राय मिथिहोनाय जाबाय। बे बिजाथिनि मुङानो जाबाय बिटिसिनि बारग' एमसिएलए रोंगोरा नार्जारि। इउपिपिएल दोलोनि जानानै रोंगोरा नार्जारि बिथाङा गेलेगोन रायजो सभानि बिसायख'थिखौ। बीजेपी दोलोजों लोगोआव थानानै इउपिपिएल दोलोआ गेलेगोन रायजो सभानि बिसायख'थि। बे बिसायख'थियावनो बारग' एमसिएलए रोंगोरा नार्जारि बिथांखौ इउपिपिएल दोलोनिफ्राय गेलेहोगोनखौ इउपिपिएल दोलोआ रोखायै मिथिहोबाय। इउपिपिएल दोलोनिफ्राय रायजो सभानि बिसायख'थिनि बिजाथिखौ सायख'नाय जाबाय। जानो गोनां रायजो सभा बिसायख'थिनि बिजाथिखौ इउपिपिएल दोलोनिफ्राय मिथिहोनाय जाबाय। बे बिजाथिनि मुङानो जाबाय बिटिसिनि बारग' एमसिएलए रोंगोरा नार्जारि। इउपिपिएल दोलोनि जानानै रोंगोरा नार्जारि बिथाङा गेलेगोन रायजो सभानि बिसायख'थिखौ। बीजेपी दोलोजों लोगोआव थानानै इउपिपिएल दोलोआ गेलेगोन रायजो सभानि बिसायख'थि। बे बिसायख'थियावनो बारग' एमसिएलए रोंगोरा नार्जारि बिथांखौ इउपिपिएल दोलोनिफ्राय गेलेहोगोनखौ इउपिपिएल दोलोआ रोखायै मिथिहोबाय। गोजोनथाव खौरां ब्राफिडनि बानजायनायाव क'क्राझार राजमेला फोथाराव रायजोआरि आखाइ इसान दिन्थिफुंनाय। बे दिन्थिफुंनाया 7 मार्चनिफ्राय 20 मार्चसिम सोलिगोन। हारिमुआरि दानाय लुनाय आर'नाइ, गामसा, दख'ना, जि जोम दिन्थिफुंनायजों लोगोसे बायनो हागोन। गोसो गुदुं बिथांमोनहा क'क्राझार राजमेला फोथाराव फैनानै गोनांथि जानाय आर'नाइ, गामसा, दख'ना, मुवा बेसाद आरो जि जोमफोरखौ बायफैनो हागोन। बिटिआर हालामनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। 68थि भारत रत्न लकप्रिय गपिनाथ बरदलै ट्रफी जोलुर बादायलायनाय। बे बादायलायनायखौ गिबि खेबनि थाखाय बिटिआरनि सिङाव थानाय चिरां जिल्लायाव सोलिफुबाय थानाय मार्च दाननि गेजेराव खुंफुंनाय जागोन। गुवाहाटी स्पर्ट्स एसोसिएशन इन एसोसिएशन विथ सुबुंथि फाउन्डेशननि बानजायनायाव देग्लाय चिरां थाइखाजरानि राइन' क्लाब गेलेग्रा फोथाराव 2022 इं 25 मार्चनिफ्राय जागायनानै 30 मार्चसिम जोबथा बादायलायनाय जागोन। गासै 4 गेदेर जोलुर क्लाबफोरनि गेजेराव बे बादायलायनाया जागोन। बे गेदेर जोलुर क्लाबफोरनि मुंफोरानो जाबाय नर्थ इस्ट इउनाइटेड एफसि, इउनाइटेड चिरां दुवार एफसि, चिलं लाजं एफसि आरो आसाम रेजिमेन्टेल सेन्टार। बादायलायनायनि सम खाना होखानाय बादियै 25 मार्च खालि नर्थ इस्ट इउनाइटेड एफसि आरो इउनाइटेड चिरां दुवार एफसि, 26 मार्च खालि शिलं लाजं एफसि आरो आसाम रेजिमेन्टेल सेन्टार, 27 मार्च खालि नर्थ इस्ट इउनाइटेड एफसि आरो आसाम रेजिमेन्टेल सेन्टार, 28 मार्च खालि इउनाइटेड चिरां दुवार एफसि आरो शिलं लाजं एफसि, 29 मार्च खालि आसाम रेजिमेन्टेल सेन्टार आरो इउनाइटेड चिरां दुवार एफसि, 30 मार्च खालि नर्थ इस्ट इउनाइटेड एफसि आरो शिलं लाजं एफसिनि गेजेराव बे बादायलायनाया जागोन। जानो थांनाय बे बादायलायनायनि टिकेटखौ दानिफ्रायनो टिकेट काउन्टाराव होनाय जाबाय। नायनो गोसो गुदुं एबा जोलुर बादायलायनायखौ मोजां मोनग्रा सुबुंफोरा थाबैनो टिकेटनि थाखाय 9547461257 जानबुं नम्बराव जगाजग खालामहरनो हागोन एबा बुकिं खालामहरनो हागोन। गोजोनथाव खौरां। आसामाव थानाय बयनिख्रुइबो साबसिन सोलोंथाइ होग्रा मिरुफोरनि गेजेराव टेक बुस्टाराबो गंसे। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय CST फिसारि मावख'नि साखाथियाव थानाय खारगावआव बे टेक बुस्टारा दङ। बेयाव बयनिख्रुइबो मोजांसिन सोलोंथाइ आरो नेम सोलिनाय गोग्गो थाखो खथानि सुबिदा दङ। सारा भारतनि गेजेराव सायख'जानाय बायदि सोलोंथाइजों सोमोन्दो थानाय फोरोंगिरिफोर दङ। टेक बुस्टाराव प्रफेशनेल जार्नालिस्ट आरो टेकनिकेल कर्सफोरखौ होनाय जायो। 24 घन्टा रैखाथिनि थाखाय मोजां सुबिदा आरो टेक बुस्टारा नोंथांमोनखौ सौहैहोगोन नोंथांनि थांखिसिम। टेक बुस्टारा नोंथांनि सिमांखौ जाफुंसारनांगौनि थाखाय गांल' नङा, साहस आरो गोहोबो होगोन।
सोलोंथाइ लाखांनायनि उनाव 100% प्लेसमेन्टनि खाबु दङ। सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना 9395695095 जानबुं नम्बराव जगाजग खालामनो हागोन।